हेल' एभ्रिवान ओरैबायदि दुखुनांथाव आरोना मोनसे जाथाय जालायबाय नै जोंनियावहाय भैरबकुन्द'आवहाय पिकनिक स्पट जिहेतु भुटान आरो अरुणाचलनि दै बोहैबोयो नै बेयावहाय बुहुत मानसिया नैबे जोंनि दैयावहाय भैरबकुन्द' दैसायावहाय माने दुगैनो फायो गरम होननानै लोङो जायो बिदिनो दुगैसिगोन दै जिं जिं थानानै ओमफ्राय नै घटनाया जामारबाय आरोना ओरैबायदि माने लोंनानैहाय दुगैदोंमोननो आरोना बिसोरो माने साब्रैसो बेफोरबायदि खोनादों आरोना एक्जेक्टलि जोंबो मोजाङै नुहैजोबाखै उनावसो खबर मोननानैहाय जोंबो थांदों नायहैनो नै ओरैबायदि मानसि भर्ति ओमफ्राय बेयावहाय अन्थाइयावहाय दैया बिराद दाहारमोन नायनानैसो फिसा खिन्थु ओरैबायदि दाहार सिङावहायसो थायो आरोना जोंनि बे दैयाहाय दाहारा थ' बेयावहाय अन्थाइयावहाय नांथानानै दङ आरोना ओमफ्राय बेयावहाय नांथानायाव आथिङावहाय नुनानै माने लोगोफ्रा खोन्थाबाय नालाय ओमफ्राय नुखानानै बेयावनो ओमफ्राय दायो मोननानै अन्थाइयाव नांथाना दंमोन नालाय बेयावहाय जिन्दुं खानानै दोनदों आरोना आथिङावहाय जिन्दुं खानानै ओमफ्राय दा बेखौनो बोखांनो थाखाय सेस्था खालामदों नाथाय हायाखै आरोना